2020 tabung chini tiprawo chini cabinet meeting sing paigo chini cabinet meeting go sing kamang kok salaika বিশেষ ke ang sana musugo chini agenda tongmani chini standard people je borok ojorago Phatar kwchai tonai rok chini lockdown ni bagai COVID-19 ni bagai chini borok kamangma biran mai tongkha abang tei sing detail salaika sing nukha chini haste go tak phano tabo 169 chini patient tongo ni positive case madak tongo ara bisingo sunukha maximum abo tini jawan BSF jawan toni bisingo majakha tei ekmato khoroksa tini ti project tabo majakha jungdo saimano teremara moharani ni bobo tabo najak tongo jung khanaka bobani improve bungi tongo moni saisto moni asik serious ya ke utabo nadi jung khobor naka bo utabo recover ngani thangai dong tei jung khanaka chini tiprawo je coronavirus madak mani abo so strong ya abo so serious ya maximum no normal abo hamna hi jung khanago abo hamka ona je hamka aboni bagai jung kebu asik aboni bagai jung krina krei jung asik atongbo na krei jung tabo omon jung sakhaimo chini tabo tipra jogo gobangma chini Phatar tongnai rok tabo habui tongo aboni sobte chini kirimani aboni jung koinai je chini sarkar samani jung chini ain kanon jung khlaimani aboni jottono kisa manai tongkhe belai khe jago jung nukha tabo gobangma chini borok rok tabo Phatar ni phai tongbai go jung nukha tini 10 tarikh phaikha tini Bangalore ni phaikha borok 13 tarikh phai sopaikha 1160% Bangalore puila phaika borok 13 tarikh phai sopaikha second train phaika Chennai ni tini borok bhaino 15 no phaika borok 18 tarikh phai sopaikha aro borok 1237 Chennai ni phaika tei hain hai second train tini Bangalore ni phaifi gotina 18 no borok sopaikha borok bhaina 1440 tipra phai happaika Bangalore ni tei tabo Mumbai ni tabo lama phai tongo borok 21 tarikh sopainai Mumbai ni prai tini sopaika dini standard person 1342 abo Mumbai tabo lama phai tongo tei tini hai Bangalore ni phai tongkha borok 23rd borok sopainai Bangalore ni tini phaikha ni 1440 jona total tabo tibrago porok chini hisab makachung 6699% borok tibra phai haphainai borok joto tin tibra ni borok aro joto mix tongo chini tibra tongo wansa tongo tei kwbangma jati tongo borok tini tibra phai haphainai aboni chini sobche chini kirimani aboni bagui jung tini chini cabinet jung pass laikha jung joto aboni naikin khane bagui jung state level the district level so committee khaikha abo up to in panchayat up to adc village point abo committee khajaknai abo ma jotto tini borona jung sai rokha abo sarkari order jung jotto ni state level district level tini village level aro u corona virus no monitoring khaina bagai naikini khaina bagai jung committee khaikha a committee maddome jung jotto jung sangma nainai mane ba ang jotto sao tabo chini sobche wanama hangkai chini Phatar ni phainai borok coronavirus pon toi phaimano aboni bagai chini sarkar bono chung jottono phaikha hangklai chini chorai bari go chung tabo check khai tongo tei je train ba phainai aboni bo chung jottono chung test khlai borno chung rohonai je borok dodi si positive ma hangka borok naru ginai je positive negative ma hangklai borno chung home quarantine khrenai teibo tei kisa chini hotspots ne the red zone ni phaya rona kaise bono chung kaisa isolation center tong nai apaka chini dishon rakha abo ang khakawo jottono chini o chini coronavirus no tei chung chintao tongo bono jottono chung ang koinai chini public no koinai jate chung abon tei chung seriously chung jottono
जों खाबाक्सा याब्रे बाक्सा सांमा थांलायनाय तै आं साना बुस्थुआव गोबांमा जोंनि सरकार हयथ' जों स्टेप नाय दङ जों फाथै बरनाव जों मास्टारनो कारिया जे बरक नैनि दिल्ली थांनाय मुम्बाइ थांनाय नैनि हायद्राबाद नैनि कर्नाटका नैनि तामिलनाडु केराला जत्तनो जों बन तय फैनायबो जों चेष्टा खालाय दङ नोर कोनो तावनादि फैयाबा आं आंनि कय मावबो दोंनाय नोर आरो इ पास जोंनि सरकार हयथ' जों रय दङ इ पास मासे पेन्ट नोर नावनि तावखादि कन्फार्म गैसिनो नाव दे खाय फैदि जों खानाखा जोंनि किसा मिसआन्डारस्टेन्डिं बा जोंनि मेनेजमेन्ट किसा मिस्टेक खाना आं माखाकाबो जोंनि स्पेशली चेन्नाइ बायदि बेंगालुरु गोबां जोंनि मिसआन्डारस्टेन्डिं माने बागै ताबो बर' कसाय दंखा जों खानागौ आं ताबोनो नैनि 5 मिनिटनि सिगां आं आरो नै कर्नाटकनि मिनिस्टार आं कक सालायखा आरो नै लेबार मिनिस्टार आं बबे डाइरेक्ट टेलिफन बाय कक साखा आं बनो कयखा दिनै आरो बेंगालुरु दाव रेलवे स्टेशनाव प्राय 450 जन जोंनि स्टुडेन्ट पार्सन बर' ट्रेन मिस होनखा ट्रेन माइना बर' कसाय दंखा बर' बेबस्था खायनाय बागै बर' टेम्परारि शेल्टार रना बागै आं डाइरेक्ट दिनै आरो नै लेबार मिनिस्टार बाय आं कक साखा 5 मिनिट सिगां कक सायफैयो बसाबो आं नायनाय बसाबो तै दिनै अफिसाराव बाहायनो जों दिनै केबिनेट मिटिंआव जों सालायखा स्पेशल आं ककटि साखा जे आरो बेंगालुरुआव हाय समायसां दंखा बनो आरो नै जों बरनो जों मानायनाय सरकारि भाब जों मानायनाय तै आरो नै चिफ सेक्रेटारि रनो जों साहका आं खागावो अलि बर' दा बेबस्था खायखाना तै चेन्नाइ बाहायनो आं खानाखा गोबांमा बर' इ पास माय गै बर' अंखाय फैखा न अंखाय फैखा बर' रुम रेन्ट नायटमनि आब्रा बर' याकै काय फैखा आरो बागै किसा अनेक असुबिदा दं आं खानाबो आंनि कय अबनोंनाय दिनै ताखौ बुखरनो जेनेराव कनफार्म हे पॉइंट इ पास माय पॉइंट नेराव नौता याकादि नौ स्टेशन ता फायदि अब गोबांमा दिनै सामु दङ स्टेशन फाइब्र बाहायनो आरो नै अथॉरिटी आरो नै दिनै आलो पुलिस अफिसार आरो जे दायित्व माजाग दं आबर बाय सालायगै नेराव फायदि मोनबा जों जतन कयनाय जों अबाहाय जे डिसिप्लिन सारा खायखांखाय अबयस्य जों अब दिसाबुं थांगो मोनबा आं जतन कयनाय जों ताबो नुखा दिनै लेटेस्ट पजिशन ताबो जों तिनि पॉइंट जों नुखा तै प्राय निनि 40,000 प्राय 40,000 हाय ताफोन बर' टंख जाय टंख दिनै कैबिनेट मीटिंग रिपोर्ट जों माखा बाद बागै जों फाइबैखा तै 40,000 बरक ताक फानो दिनै स्टैंडार्ड परसेंट फादार ताबो टंख विभिन्न जायगा दिनै तसे दङ दिनै आसाम टंख दिनै गोबां जायगा दिल्ली टंख गोवा टंख गुजरात टंख हरियाणा टंख गोबां खाबाय खाय ताबो जों हिसाबमाखा दिनै लेटेस्ट 19 तारिख मे 19 मे पर्यंत प्राय 40,000 हाय दिनै स्टैंडार्ड पार्सन ताफोन टंख जों सरकार बनो चेष्टा खाय दङ बनो जत्तनो जों जे फाइनाल मुचुकनाय बरनो जों जय फाइनाल जों चेष्टा खाय दङ नर कोनो तावानादि नर कोनो आटक नागो तांदि तामखेबा किसे पेशेंट के दज्जमा तंनाय सरकारनि सामं किसे लेरो अब जनो साइमाना बनि बागै आंनो कयनाय न किसा पेशेंट दंदि के दज्ज तंदि जों चेष्टा खाय दङ जों दिनै सालायका जोंनि केरालानि बर'रक जोंनो बेलाय फन खायका आनो बर' फन खायका आं जों बनो साइमा आं कयनाय केरालानि बर'नो जों सालायका 27 तारिख 27 मे 27 तारिखआव जों बर' तमाम चेष्टा खाय दङ माननाय किन्तु संख्या कमनि बागै जों जों क्लाब्स करना बागै जों सालायका जोंनि केरालानि बर'रक आरो जों प्राय 500 हाय बर'क दङ जों नुखाथिनि हिसाब माखा केरालाव निराव 500 के ट्रेन तते खाली जागा दंनाय आबां जों सालायका जोंनि मणिपुरनि बर'क जोंनि नागालेण्डनि बर'क जोंनि नर्थ ईस्टनि जे फाइनालाव जों बर' बाय क्लाब्स फ्लाइट बनाय आरो जों सालाय दङ ओंखाय आंखा मोस्ट प्रबेबली जों 27 तारिख मेगनो केरालानि जोंनि बर'नो जों लाखानाय तै जों खाना जों दिनै दिसुनाखा खाना 20 तारिख मे तेलेंगानानि बर'नि बागै जों ट्रेन बुक खायखा तेलेंगाना बर'नो रेडि दंदि नोर इ पास नाखिन दंदि आं आबोनो कय मोननाय तसे जों इ पास माइखा पयन्त नोराव तावखादि हायखबा जों नोराव दसनो साहदि जे खाना 20 तारिख जों तेलेंगानानि जों दिनै हायद्राबादाव जों ट्रेन रनानै बागै दिनै कक सालायखा आबङै आं कयनाय जत्तनो इ पास माननाय माने चेष्टा खायदि माइ हांख्लाय जोंनो साहदि हायनो हठात पेन्डआव तावखादि कनफार्म गै फायदि आं बर' आहनि बारबानो कयजागो हम हायसे गोबां प्रब्लेम मोनखा मुम्बाइआव बाहायनो मियाफ्राव ब्लाइ प्रब्लेम मोनखा आं अनेक खर' कक सालायखा आरो अथरिटी सालायखा
चिन अलरेडी बरक बाय जों सालायो आं कोनो मेनेज खालायगा मुम्बाइ अब प्राय जों अमाहाय अनेक प्रब्लेम मोनो किन्तु आंनि रिक्वेस्ट खालामो बरक प्राय नि 40-50 जन जों इमिडिएटलि बरक जों इ पास रायदोखा इलेभेन उननि 1 घन्टा सिगां बा 2 घन्टा सिगां बरक माखा अब जों अनेक आं टेस्ट खालामनो बागै अब सम्भव बुंखा किन्तु सब समय फाय खालामैया कमिउनिकेसन ग्याप बुंनि थाङो टेलिफोन रक माय आंनि थाङो आबाङै टेलिफोन कक सारि माबा बिजि रावनि थाङोखाय जों कमिउनिकेसन ग्याप बुंनि थाङो बोरमा जों अब ग्रेन्ट रमाया बनि बागै आं कइनाय जे कनफार्म गै नक खादि जाते जों नुखा जे मानसिनि एक्सपिरियेन्स नखा जों दा चेन्नाइ गम प्रब्लेम खा जों दा बेंगालुरु प्रब्लेम खा जों आबनि बागै आं कइनाय किसा दज्ज तंबायदि जोंनि सरकार जे मानसाक जों सामखाय दङ तैबो जों अबनो दिनै दा मेडिकेल टीम दा बेलायखे जोंनि नाङै दंखा जोंनि हाजार बरफ फाइ दं दिल्ली जों बरन जत चेक खायनि बागै अब जों बेलाय प्रब्लेम जत साइमाना नि हाजार बरफ हाबै दं तुब्राव नाय दग बरन चेक खालायनि बागै गोबां नि डक्टर नांगौ गोबां नार्स नांगौ आमहाय गोबां इक्विपमेन्ट दं नांगौ आबाङै जों मोनसे प्रब्लेम होय दङ आबाङै आं जत कइनाय निरो कष्ट दखन मांखा तिब्रा फाइ बाहायनि न कष्ट माननाय बनि बागै नतरनो आं कइनाय जाते जों बाय कपरेट खायदि सरकार बाय कपरेट खायदि जे जोंनि डाक्टर नार्स नन बाय ब्राव साबुं हबुं सामखाय दङ बनि बागै जों बरन हामबाय मारनाय ते जोंनि फ्रन्ट लाइन दनाय दक जोंनि पुलिस दक ब्राव साबुं हबुं सामखाय दङ जों बरन हामबाय मारागो ए जतरनो जों जत कपरेट खायतो लेखे सागो जतनो दज्ज तंदि जे फादन फाइने दक जों बरन जों कइनाय निरो गारि भाव मानाय सिंनाय माने टाइम फ्रेम नाननाय नन माने जों ससियेल डिस्टेंस ना रगै अय चेकआप मा खायो आं नुखा उसाङो बाहायनो जोंनि रेलवे स्टेशन गोबां बरफ माने हर थौइ थांखा बेलाय बरफ चेक फाइनो लेरखा अब लेरनाय न अब जतनो कइनाय लोकेशन संबाय कपरेट खायदि लोकेशन दज्ज तंदि पेशेंट तंदि आं खागो जोंनि जे नाहरमों जों अबन जोंनि टारगेट जों कोरोना भाइरास जोंनि एक नम्बर शत्रु जों कोरोना भाइरास कोविड न जों कोविड-19 न जों थामसा खायै खाबाक्सा खायसों बरनो बरबैजों फाइट मा खायनाय हामबाय कोक्राय सोंमु दा जे इ पास माने जे फाइमिया कसाय थांगा बर गोबां नखिते इ पास जानाय ना ओ आगिनि पास बायनो बंनो ते फाइनाल जानाय आवतो जों सालायनाय जों जोंनि इन्चार्ज आं सोंनाय खोनाराव सोंनाय बराव जे डाबल अलरेडि माइन थांगा बर पास इ पास माखा बरद मिसिं थांगा ट्रेन मिसिं थांगा आबनो मुं ताम खायनाय आबनो आं खोना सालायै जों आबनो खबर उत्तर होनाय